खुलुमबाय आंनि मुङा रोखोम मुसाहारि आङो बे साइन्स कलेजनि 2025 आरो 26 बे मायथाइनि जे इलेक्शन स्टुडेन्ट इउनियन बडी बे इलेक्शनावहाय आङो एजिएस पस्टआवहाय आङो दिनै देरहासार जानो हादों आरो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै जोंखौहाय गोबां दिनैहाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट आबसु आरो लोगोसे जोंनिनो क'क्राझार आनसलिक आरो लोगोसे बेजों जोंनिनो बे साइन्स कलेजनिनो इउनिट आबसु गोबां दैदेनगिरिफ्रा जोंखौ हेफाजाब होदों बेनिखायनो जोङो जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना जोंखौ बेबायदि माने गावसोरो जे गावसिनि मोनसे टीम बानायनानै बिथांमोना जोंखौहाय बेबायदि मोजांथार हेल्प होनानै जोंखौ देरहासार खालामदों बेनिखायनो आं बिथांमोनखौ जोंनि दिनै देरहासार जानाय साफ्रोमबो केन्डिडेट्स आरो आंनिफ्राय बिथांमोनखौ आङो स्पेसियेलि थेंक्स होनो आं सानो एगेन्स्ट केन्डिडेट दङमोन नामा एगेन्स्ट केन्डिडेट जोंनि बेयावहाय रावबो दिनैहाय होनाय जायाखिसै जोंनियावहाय जोङो बेबायदिनो माने एगेन्स्ट केन्डिडेट्सफ्रा माने जोंखौहाय मोजां मोननानै माने रावबो ओंखाराखिसै जों बेखौनो माने बे कलेजनि थाखाय जोंखौ मोजां खामानि मावगोन बेखौ जोंखौ फोथायनानै माने रावबो एगेन्स्टआव जोंनि एगेन्स्टआव रावबो ओंखाराखिसै आरो जेहेतु रावबो अपोजिसन गैयालासेनो नोंसोर आनकन्टेस्टेड देरहासार जाबाय फरायसा जोङो बे फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जोङो मोजां खामानि जों मावलांगोन आरो जोंखौहाय बेबायदिनो मोजां मोननानैनो बिथांमोना जोंनि एगेन्स्टआव ओंखाराखिसै जेब्ला जोंखौ फोथायनानैनो बिथांमोना दिनैहाय देरहासार खालामबाय जेब्ला जोङो बे कलेजनि गोबां जों खामानि मावगोन गोबां बेबायदिनो स्टुडेन्टसफोरनि प्रब्लेमफोरखौ जोङो जयैनो सावरायलायनानै जोङो बेखौहाय सल्भ खालामनानै जों होगोन आंनि मुङा मिन्टु बसुमतारी आरो आङो जेनेरेल सेक्रेटारि पस्टनियाव देरहासार जानो हादों बिसायख'थिनि थाखाय आंनि लोगोफोरा आंखौ जोबोद मदद होदों जे बिसोर आंनाव जे क्वालिटिस दङ बिसोर आंखौ नुनानै आंखौ जेनेरेल सेक्रेटारिनि थाखाय माने सायख'दों आरोखि आरो जेनेरेल सेक्रेटारि जानानै आङो गोबां खामानि मावनो सानदों जोङो इउनियननि जानानै स्टुडेन्टसफोरनि जे इन्टारेस्टेड एक्टिभिटिस एबा पार्ट टेकिंस बेफोरखौ जोङो मावनो नाजागोन आरो जोंनि कलेजनि जे वेबसाइट दङ बेखौ जोङो इमप्रुभ खालामनो जोंनि मानगोनां प्रिन्सिपालजों सावरायनानै मोजाङै इमप्रुभ खालामनो नाजागोन आरोखि आरो जे जोंहानि जेसेबां कलेजनि नटिसेसफोर दङ जेरै हलिडे नटिस नङाबा एडमिसननि नटिस आरो फर्म फिलआपनि नटिस बेफोरखौ जोङो टाइमलि होनो नाजागोन एपार्ट फ्रम एकाडेमिक्स जोंहानि कलेजनि स्पर्ट्स आरो कालचार बेफोरखौबो जोङो डेभेलप खालामनो नाजागोन मानोना जोंहानि कलेजाव स्पर्ट्स इकुइपमेन्ट्स एबा कालचारेलनि दामग्रा देग्रा इन्सट्रुमेन्ट्स बेफोर गैलिया दा बेखौनो जोङो जोंनि मानगोनां प्रिन्सिपालजों सावरायनानै स्टुडेन्टसफोरनो प्रभाइड खालामनो नाजागोन आरो स्टुडेन्टसफोरनि थाखाय जोङो सेमिनार आरो नलेजेबल प्रग्राम्स खुंनो नाजागोन जेरै वुमेन एम्पावारमेन्टनि बागै एन्टारप्रेनियरशिपनि बागै आरो स्किल डेभेलपमेन्टनि बागै नोंसोरनि हान्जाया देरहासार जानो हाखोमोन बेसे पस्टआव गासै 13 पस्टआव जोंनि टीम इउनिटिनिफ्राय देरहाजोबनो हादों कन्टेस्टेन्ट दंना गैयामोन नोंथांमोननि एगेन्स्टआव कन्टेस्टेन्ट गैयामोन मा हान्जाया बाहागो लादोंमोन बे बिसायख'थियाव बेयाव खालि मोनसे टीमल'मोन औ टीम इउनिटि नोंथांमोननि टीमखौ जोंनि टीमखौ डिस्ट्रिक्ट आबसुनि आफाद आरो क'क्राझार आनसलिक कमिटि आरो जोंनिनो साइन्स कलेज क'क्राझारनि आबसु इउनिटआ हेफाजाब होदों हिमाद्रि डेका मैं गार्ल्स कमन रूमर सेक्रेटारि मैं जिमान पारो एने क्लिनिंग कर राखिबा चेष्टा करिम और भालके या सेनिटारी बेड किला राखिबा चेष्टा करिम केनेকুৱা লাগিছে এতিয়া এনেতো এতিয়ালৈকে ভালে লাগিছে মই ফ্ৰেণ্ডছ কিলাকক সাপোৰ্ট কৰাৰ কাৰণে ধন্যবাদ জনাইছোঁ সবকে